Kia dayo guot na. Mama di bima sabi mama di. Ang moजां मोनदों फिसाजोआ देरहाना गयाव देरहाना फैनायखौ बेसेबां बिमाखौ नोंथांबो थांफादोंमोन ना? आं थांफादों ना? दाथ' गोबां खस्थ' जादों बिराद खस्थ' मोनदों अब्लाबो बै खस्थ'आ जेबो नङा दायो जिहेतु देरहाबोबाय नङा खस्थ'बाबो देरहाना फैदो फिसाजो आं जोबोद मोजां मोनदों देरहाना फैनायखाय बेनिफ्राय उनाव मा होननानै मिजिंथियो उन समाव माबायदि आसा खालामो उनावबो बेफोरबायदिनो आरो देरहालांथो होननानै आङो आसा खालामो आरो फेशन स्टार अफ इन्डिया दा बेहाय बाहागो लानानै टंलानि मुंखौ गोजों खालामदों बे समाव टंला दख'रा बर' फरायसा खौसे आफादनिफ्राय मा बुंगोन गिबियावनो निउस मिडियानिफ्रायनो आङो साबायखर बावनाय थाबाय दा बे समाव मिस फेशन अफ इन्डिया टीम उइनार बिथांखौ जोङो टंला हालामनिफ्राय जितु रिकि बर' बिथाङा उइनार जाबाय बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव बिथाङा जाहाथे आरो गेदेर जितु हाबाफारिफोराव जाहाथे देरहासार जानो हायो जों बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बेबायदिनो जोंहा टंला हालामनि सिङाव गोबां बा बिटिआरनि सिङाव गोबां बर'फोर दङ आरो बेखायनो जोङो होननानै जों बे खालि खोनादों मोनबाय बेजोंना खिन्थु जों फैनो हायासै लोगो लोगो दिनै जोङो सुबिदाखौ मोनलायनानै फैनो हाबाय जोङो आं गुबैयै माने बिमा बिफाखौ साबायखर होदों जिहेतु जोंनि गथ'फोरखौ फरायनायावल' लाखियालाबानो जि माबा लाइनाव जेरै जोंनि गोबां मानसि गाज्रि माने मोनथिया बेफोरनि माबा खायसे माने गाज्रि सानना लायो दा बेफोरखौ जों गारनानै जुदि जोङो बेफोर माबाखौ लायोब्ला पजिटिभ माने मुलुगनि माबाखौ सोलोंनो हायोब्ला जों बिनि गेजेरजों जोंनि इयुन जेनेरेसना माने गावनि लाइफखौ दानो हायो गाव सोलिनो हायो केरियार मोनसे लानो हायो केरियार हिसाबै लानो हायो दा बेफोरखौ जों सोलोंलांनांगौ आरो बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे रल मडेल होननानै हमना लानो हायो बे मोनसे नेरसोन आरो जोंनि इयुन जेनेरेसनखौ नुनानै जिहेतु टिन हिसाबैसो जादों टिनेज हिसाबै जुदि जोंनि रिकि बर' अनजालि रिकि बर'आ इयुनाव बोसोराव आरोबाव जुदि गिदिर माबाफ्राव जुदि जेरै जोंहा मिस इन्डिया मिस वर्ल्ड माबा माबि बिदि दङ दा बेफोराव जुदि नाजालांनो हायोबा बेजों लोगोसे फरायनाय मानायावबो जुदि मोजां रोखोम टेलेन्टखौ लाखिलांनो हायोबा जोङो बेनि थाखाय मिजिंथिदों आरो जोङो आं बेखौनो खावलायदों जे बिमा बिफायाबो जोंहा बेखौ नाजालांगोन फरायनायजों लोगोसे बे गावनि बे माने माबाखौ केरियार हिसाबै लानो हायोबा जोंहा गोबां मानसियानो बेखौ दावगाबोनो हागोन आं मिजिंथिबाय आरो इयुनाव